बेखौ जोङो हमनो नांगोन आरो बिसोरनि गोसोजों मा मोनसेखौ दाङो दांनो होदों दे जा कन्डिसन दङ ना बाजै हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि दिनै गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोन गासैबो खुलुमनाय बरनाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दङ बे ब्लगा जागोन दाबसे जायगायाव थांनि आरो नोंसोर मा थाङो नायबानो जाबाय नोंसोरनि देखायलांबाय थागोन बाजै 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 नै नै mau थांगोनलाय टपटारि टंलायाव थांनो नागिरदों जोङो बोरै नांदो ट्रेन गाखोनानै आलासिनाव बोरै नांदो ट्रेन गाखोनानैलाय गोलोमजोब्बाय माथो मोजां मोनो गाखोनोलाय थांनांसिगोन आरो माथो खालामनो आलासि न'आवहाय नै जोंहा मुथु बागिना दङ आरो नै गासैया हेलो menang Bye. Bye. Mau nak cakap nak nang tu nengah. Cuma kailan kan tu mana haya kaya hari. Rolan ya. Ayo sana lah. Babu hat lanjut. Rumah. Kamera je beli deh. Beli sini apa ya ada ya le. Kaya nama yang bagus di sini. जोङो आलासिनि न'आव सफैबाय आरो जोङो खामानि मावनायाव स्टार्ट जाबायनो आरो आं गाइखेर फुदुंगासिनो मा खालामनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो गाइखेरजों बानायनाय खामानिखौ आं लादोंमोन जोङो बिजावजालि बाजैमोन जोङो गावबा गाव खामानिखौ रानना लादोंमोन आरो बेयो मैयानिनो भिडिअमोन दा पाइक संनांगो नायबाय था मा मा बानायो दिनै बेखौनो देखायगोन नोंथांमोननो Fighting nang alay deh. Sini bahasa top kata. Kau sudah nak? Apa sih? Dah. Kemana men? Ilesi. Ang pengen mama ke फारसेनिफ्राय आङो प्रसेसफोरखौ दिन्थिनो हानाय नंला मानो होनबा गोबां खामानि दङमोन जों मोनसे खामानिनि थाखायसो थांदोंमोन नालाय बेखायनो आङो फारसेनिफ्राय दिन्थिनो हानाय नंला जाखिनि बानायदों जाखिनि हादो भिडिअ लानो बेखिनिखौनो दिन्थिनोसै आङो आं फार्स्ट टाइम बानायदोंमोन थेवबो गोथावानो जादोंमोन आं फट'बो लाखिना दोननो रोंदिया बै जायगायाव नुदो बेयो सेरेब नङा दे लोगोफोर बाजै मोनानो माय बरिं नामा दङनो बेनिफ्राय दै लायोनो बेयाव सोना दोन गरमाव देनानै बोरै नांदो जोबोद खस्थ' मोनदों आं मानो इसे देनायावनो बानलुबो देखांबाय दा गरम गन थुख्राखौ देगासिनो मायाव होगोन बेखौ दाउ बेदर आरो नायाव होगोन माबा जोङो फिथा प्रसादफोरखौ नावनिफ्रायनो रेडि खालामजोबना लांखादोंमोन जों सिगां दिनानो फिथाफोरखौ बानायना दोनखादों मानो होनबा हाथुर जायो नालाय थांगोन खालि बानायस्लाबनो हाया बेखायनो हराव बानायना दोनखादोंमोन ओरैनो जगार खालामगासिनो जोंनिया
मोनसे नेम दङ प्रेगनेन्ट थाबाथाय प्रेगनेन्ट मानसिखौ माने फिथाइ सामथाइ मिथाइ फिथा ओंखाम जाहोयो आरो बिसोरनो फार्स्ट जाहोयो ओमफ्राय सानैनो माने हौवा हिन्जाव सानैनोबो जाहोनो थाखाय रेडि खालामदो आदा बाजिनो जाहोगोन आरो सानैनोबो फार्स्ट जाहोगोन बिनि उनावसो बाखि आलदाफोरा मोनजागोन आं दायो मोजाङै बुंगासिनो आरो हानायखिनिखौ आं दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाबिन आं जगार खालामबाय थादो बैजों आरो न'आव आइमोना जगार खालामगासिनो नोंथांमोननोबो आं देखायलांबाय थागोन फिथा आरो फलमुला इखोनानो बांद्रायबो जोङो फलमुलखौबो लांदिया फिथाखौ बारा बानायस्लाबनो हादिया फार्स्ट जोङो फिथाइ सामथाइ फिथाखौ जाहोग्रोगोन बेनि उनावसो आरो दंबावो आरो माबा माबि नायलांबाय थाबासो मिन्थिगोन नोंथांमोना नै दौसिया हाला होनो जगार खालामगासिनो फुजारि बुरैया माने आङो आरो आलारि बाथि सावनो नागिरदो रेडि खालामगासिनो जगार खालामगासिनो आदार बाजिखौ जाहोनो थाखाय आंजों दङ बेनो फागिन फिसाया एसे दुस्थु खालामगासिनोमोन आरो आंजों थानानै आइया आंनो नांगौ जगारफोरखौ जगार खालामना होगासिनोमोन माने आंनि आइ बिखुनजो आरो मादार इन ल जों दा जाहोनो थांनाया आइनि असे फिसाजो नङा थेवबो आइया गावनि असे फिसाजो बायदिनो अनो आरो माने आइनि बिनानावनि फिसाजो जों दा जायखौ जाहोनो थांदो आरो बेयो आं बाजै जायो आंनि बेबेनि बिब' जायो सोमोन्दैयाव बिमादैनि फिसाजो नालाय असे बिमादैनि फिसाजो जंलायाव बाजै मोननाव फैदो मोनसे गुड निउस बाजैया दङ प्रेगनेन्ट बाजैनि थाखाय जोङो इखोनाखौ खिथिलाय बेफोरखौ जाहोनो लाबोदो आरो प्रेगनेन्ट बाजैनो आरो आदानो फार्स्ट जाहोग्रोगोन गासैखौबो बेनि उनावसो माने दस्रा बाखि मानसिफोर थानायफोरा मोनजायो आरो जों दा इसोरनो होगोन साहा मिथाइ फिथाइ सामथाइ बेनि उनाव होगोन दायो ओंखाम होनायखौबो दायो देखायगोन बिसोरो दा आङो हानायखिनिखौ दिन्थिलांबाय थानोसै आरो नोंथांमोना नायबिन नोंसोरदि बिदि नेम दंना गैया खिथाबानो जाबाय दा दोङो बाजैया 7 मान्थ प्रेगनेन्ट रानिं 7 मान्थआव जाहोनांगोन ओमफ्राय जों दा जाहोनो फैदो दा आइया दौगोर नागिरदो आरो बुजा जाखा बैनो अडियन्सफोरा नायगासिनो बाजैनि न'आ माने बाजैखौ लांदो माबा टंला पानेरि भिग्लि गान्दा ना माबा बुङो बिसिनानो बिदि नेम गैफेरामोननो बाट जोंनि नैबे साइखि दङ आरो गरेस्वराव बेनिखायनो जों जाहोनलांदों मानसिफ्रा नायसोदोंमोन आरो लोगोफोर नोंसोरनिथिं बिदि जाहोनाय नियम दंना गैया जुदि दोङोबा माबायदि नियमजों जाहोयो आंनो प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय जोंनियाबो नियम खालामनाया थालांदोंबो जानो हागौ होमबानिया जोङो मोन्थिगोन आरो आं बाजैनो जाहोदों बुट नालेंखर आरो आंगुर आदानो जाहोदों आङो नालेंखरनि लाड्डु आंगुरा गोखैथारमोनो बाजैया मिसिब खाथाबलायबाय ओमफ्राय आंथ' आरो फुजा फालिनाय अस्तादिनै दैखौ सारनो बावदोंमोन दैखौनो सारबावलायबाय आरो देनाङो माबा खमायाव बिदि हाजावगोन आइया गिफ्ट होबाय देनां फिसौलाबा फिसौजो जाफायो बेखौ हाजावनो थाखाय गिफ्ट होबाय आरो एबार सेकेन्ड प्रसेस लोगोफोर दा जाहोलायनोसै ओंखाम नोंथांमोना साननो नाङा आरो दानिल'सो फिथाइ सामथाइ फिथा जाखांनानै बोरै जानो हानो होननानै जोङो गेजेराव दोनदो 2 आवार्ससो गेप बेनि उनाव जाहोलायनोसै एबारनिया ओंखाम ओंख्रिखौ जाहोलायनोसै आरो दरा गोदान खैना गोदाननो माने जानो गोनां बिमा बिफानो आरो ना बारा आइटेम गैया दिनै मा दङ नोंसोरनो दिन्थिनि आङो बे जाबाय अमा
बे लकेल दाउ हा सबाय माने हा दालि बेयो नाजों बिलाहि बेनि उनाव मुसुर दालि ओमफ्राय पटल बेखौनानो आरो बेखौ बिसोरनो जाहोग्रोनोसै बेनि उनाव जोंनि बारि जों जालायसिगोन आरो दसे उनाव बेखौनानो नै आइया मोनसे नियम खालामनो थांगासिनो माने नै खुरिनि सिङाव दङ बेजों फाथै नङाबो गय आरो बेजों खुरिनि सिङाव दङ मोनसे आलदा आलदा मोनसेयाव फाथै होयो सिङाव मोनसेयाव गय होयो ओमफ्राय दा जेनेबा नायो आरो जानो गोनां बिमा बिफाया मा मोनसेखौ दाङो गयखौ दाङो ना फाथैखौ दाङो बेयावनो माने नायोनो आरो नोंथांमोना माबायदि नियम खालामो आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय जोंनिया बिदि आरो खुरिनि सिङाव दोनबाय खोबनानै एसे नुयैजासे खुरि सिङावनो बेखौ नुयैजासेसो दोनदो बिसोर खानाया नुयैजासे नेक्स्ट प्रसेस आरो ओंखाम दौलायसिगोन दहायनिया फिथाइ सामथाइ फिथामोन सामोन दाने ओंखाम गुसुं ना Jangan deh. Đây, ayah bisa mana? Orang selamat kan? जाखांनानै लिंबानो जाबाय आरो नेक्स्ट माबा दङ ना दा दङ लास्ट स्टेप सानैबो जमा नांमोनसिगोन दानिया बेखौ जोङो हमनो होनांगोन आरो बिसोरनि गोसोजों मा मोनसेखौ दाङो दे लाराय खानैबो लारायदो नों दांबाबो जायो दे जिखुनु नङा खानैबो दांफागोन मा मोनसेखौ दाङो माने बे खुरियाव खोमा दोननायखौ दा जोङो दांनो होदों दे हमदो दे सानैबो मोनसेखौनो हमनांगो आदाया हमग्रोबाय बाजिनैथि थानायखौ बेनि सिङाव मा दङ जोंथ' नायखांखाबाय इसोर थांखांनायनि ओंखारलांनायनि उनाव गया जायो हौवासा फाथैया जायो हिन्जावसा जोङो रिजाल्टखौ मोनखाबाय अलरेडि जों दा माने बिसोरनो खोन्थायाखै आरो आं दा बे भिडिअ क्लिपखौ होथ'ला नैबेयाव मानो होनबा आदा बाजियाव नुगोन ना नैबे आंनि ब्लगखौ नायबाथाय बेनिखायनो होथ'ला नोंथांमोनजों आं 3 मान्थनि उनाव बे भिडिअखौ दिन्थिगोन गोरोबनाय मोनगोन ना मोनाखै गोसोनि फोथायनाय आरो मोनसे बेखौ नायनोसै मिलायगोन ना मिलाया दा फागिमोनाबो ओंखाम जाबाय आङो बारा संनायफोरनि भिडिअखौ एड खालामदिया मानो होनबा ब्लगा गोलाव जागोन ना जों दा न'आव थांनोसै स्टेसनाव दंगासिनो ट्रेन नेगासिनो आरो फाइनावबो थफ्ला थफ्लि थांनायावबो थफ्ला थफ्लि जुलिखौ नुवाखै ना आलाय जानाया हर जाद्लायबाय जोंनिया जों दा स्टेसनाव सफैबाय ट्रेननि 8:30 दङ ट्रेना जों दा थांबाय थानोसै दिनै ब्लगाबो जोब्बाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलाव अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे जुबलि बाय बाय हो दे बाय बाय हो बाय बाय
दे